नायलाय माबायदि खाथि खाथिनो आयै दाउफ्रा नालाय माबायदि लाइन लाइन थादों वालाव जि मोजां थाखादों ने मालाय ग्रिडनो नालाय माबायदि लाइन लाइननो गोदान मोनसे भिडिअआव स्कुटि सानिफ्रायनो बरायहरलायबाय बयखौबो फिसाखौ लायनो ओंखारलायबाय आरोना टाइम जाबाय सासे ओंखारखांबाय ना थाला नै थिंगायगासिनो दं थ' नायलां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम फिसाखौ लायनो थांसै आरोना गबाय स्कुला गसिगोन थ' नायलांबाय था गथ'वाखै सफैबाय आङो नै नेगासिनो दं 10 मिनिट दंबावो नालाय नेथ'नोसै खारनो लामायानो गैला नै ओरैबायदि फिर जायो ज' गनाय नालाय सान्दुङा दां दां दुंलायबाय नै सान्दुङा ओरै दसेनो दुंब्रबलायबाय नै फैबाय जों न'आव फरिखाया माबायदि जायामा मोजां बैसो स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम जाखांबा सनाफोर दसे रेस्ट लानोसै फिसाजोनि कुइसन पेपार नायनोसै आं एसे मा मा फैदों सोंनोसै सासेया गेलेगासिनो गोलैगोन हनै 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 दुस्ट' मा नों मानो एथ' दुस्ट' बेलासिबाय सनाफोर उन्दुनानै दासो सिखारनो रोंबाय आरो आङो सनायाबो दिनै थान्दाना बोथोरा गुसु अखा हानायखायनो जि मोजां उन्दुबाय आरोना सना उन्दुनायखाय उन्दुनो मोनबाय सिखारबाय बेबो नै सा गुदुं गुदुं लोंसै फिसाजोनाबो टिउसन फैबाय नालाय ओंखायनो सिखारबाय जोङो साथामबो जि मोजां उन्दुबाय बिमा फिसा बेलासिबाय सा लोंसै आरामनो एसे फ्रेस जानानै फ्रेस जाखांबाय सनाफोर नै फिसाजोआ एकदम न'गंसे सामस खालायजोबो आरोना ड्रेस आरि चेन्ज खालायनानै बेलासिनि फुजा होनानै लाखांलायबाय आरोना एबार सा गुदुं गुदुं लोंसै मोनाहांबाय नै जिखौनो थिखोनो मोनाखै दाबो थिखोनोसै दासो सा फुदुंबाय आङो नै जेबो गैया दिनै बिस्कुटजोंसो सा लोंसै फैदो साया फिसाफोरनोबो होयो फैदो सा लोंसै फैदो सा लोंसै सा लोंसै नै Aba, apa Teji ayah biendang? Geli. Nung mati biskut pun saya. Kar gende biar naik. Bis aku nung nggak mah? Kolom. Kari siang gak ke malah ini. बे सिङावसो हाबो जि अस्था खालायखायो गथ'आनो हे दे बाबानो देखायबाय दे नाहरदों दे बाबाया दे बाबा नायगासिनो दे टाटा ना बाबा टाटा बिफाखौ गाबज्रिदों आरो टाटा होनगासिनो बाय सना बाय फैदो बाय बिब'नि जिखौ साइज बिदिनो बोख्लायजोबो बिराद दुस्थ' जाबाय बे नै बेनो बुग्लुंजोबो एसे खननो नों बुजागोन नों आब' टिउसन फरायखांबानो बुजागोन नोङो र' ओमफ्राय आखाइ खबलायलायदोंसो मासे गाज्रि जाखो नोङो आब'आ खनो मालाय खनै दोनो ओमफ्राय नों मानो बुग्लुंबाय थायो हानजोबगोन बेयो नाय आब' होनदों नोङो र' बुजागोनसो नोङो र' आब'जों
नों माने एथ' दुस्थु जाखो मा हो सोदो दे सोफिनदो दे सेस बिदिनो बुग्लुंबाय थायो रागा जोंबाय थायो ओमफ्राय बिब'आ बेसे खननो बेसेबा फैद' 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 नै आब' फैगौ दुम होनगोन नोंखौ दानो नै थाफ्लियाव दाम होनगोन आब'आ नोंखौ बुगोनथ' नोंखौ आब'आ दाम होनगोन नों गिया फैदो नै फैदो सोदो दे सोफिनदो दे गावनिबा मा रायलायनाय जादोंथाय बेखौबो सोदो बेखौबो सोसो होनदो बेखौबो सोदो दे फां होनदो दे फांदो दे सोनानै फांदो दे गावनिबा सोफिननाय जादों खोमा नारथुमगासिनो दं फांसै बिराद सैतान बुद्दिया बे जायाखैना मा फांनाया जायाखैथ' ओमफ्राय माबायदि बुद्धि दं बेनाव बेखौ सोर सोगोन बेखौबो सोनांगौ ना सिङाव सोदो दे औ सो दे खेव दे सोदो दे देरसि सोदो ने र' सोदो मामबेर सोदो आं हौवा थांसै बुम थांसै आङो आं बेबि थांसै थाङा नों नै आं थांसै बाय बाय फां बेखौ फां बाय बायसोबाव थाङा बाय बायसो लाबावबाय दे टाटा बाय बाय आं थांसै हौवा थांसै बुम थांसै नों थाङा मा थांसै आं बेखौ सो बेहाय दुस्थु जाबाय दा होनलाय दे होनलाय उल्थासो मोनबावो नै मा उल्था मानबाय नों ओमफ्राय फावसायलाङोसो नै मानबायनाया उलाला बाय होनलाय दे बाय एबार हामसिलायबाय बेहाय नै मासे दुस्थु बाय थांदो हौवा थांदो राजस्थानाव थांदो थां बाबाजों बाय औ थांदो औ थांदो थां दे बाय दुस्थु जाथारबाय नों मा ओंखारदो खर'आव नाङो आबै होनलाय दे थांदो थां आबै थांदो थां